मानिजाथाव मानगोनां दिनै जानुवारि मासनि 20 तारिख गोथार मंगलबाराव खाम्फा गोदान खाम्फा गायसननायाव नुजाथिफैनो हानाय बिटिआर दिनै बे खाम्फा गोदान गायसननायखौ जाफुंसार होनो थाखाय आङो आफा इसोर नुथारि बोराइ बाथौनिसिम मोनसे गाव गावनि गोसो गोरबोखौ बावहरग्रोनो थाखाय 1 मिनिट खर' बुंलायो आं थियारि थानो थाखाय आं खावलायनाय जाबाय जागायबाय बदि आफा नुथारि आनान गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौ दिनै गासै जोंनिनो बर' रायजोनि बिटिआर माबानि मानगोनां हाग्रामा महिला इसारानो दिनै गोदान खाम्फा गायसननायाव दिनै बे खिथा हास'नाय जासिगोन जाहाथे नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौआ बे हाग्रामा महिलारिफोरनि माबायाव अरायबो नों मोजां मोजां गोसोआव गोरबोआव मोजां मोजां माबा सोना होनांगोन बे हाग्रामा महिलारियानो दिनै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौखौ सिन्थिहरनानै नोंनो बोर बिहरनानै दिनै गोदान खाम्फा गायसननायनि थाखाय दिनै गोसो गोरबोआव हरनानै गोसो फिननाय दिनै फिथाखौ हास'नाय जासिगोन नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौआ अरायबो बोर सारस्रिना हरनाय सक्ति हरनांगोन गुन हरनांगोन बोर सारस्रिना हरनांगोन जेराव खिथामोन दै जानाय जेराव खिथामोन देरहासार जानाय नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ हाग्रामा महिलारिखौ अरायबो मोजाङै मोजां दैदेनलांनो मोनदों आरो बिनि साननाय हनायफोरखौ गासैबो जाफुंसार आफा बोराइ बाथौनि आफा बोराइ बाथौनि माननीय शिव श्री देवी मिनिस्टेरियल हेड আমার দুইটা বাচ্চা বহুলগীয়া মিনিস্টেরিয়াল ইয়া আদালত কাপড় ইতিমধ্যে আমি আরম্ভ করিল আমার বিদেশি আনুষ্ঠানিকভাবে এই আদালত অনুষ্ঠানটি খরচেनि गेजेराव मावबाय सार উপস্থিত হয়েছে কারণে কোনো রাইজক ধন্যবাদ জ্ঞাপন করি